गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो बे इसोरनि बोसोनखौ खोनासंग्रा नोंथांमोन साफ्रामखौबो बे फुंबिलि समाव बे इसोरनि रावखौ खोनासंनायाव सम होनायनि थाखाय इसोरा साफ्रामनिबो नखराव साफ्रामनिबो लाइफआव अरायबो लोगोसे थानानै दैदेनथों अरायबो हेफाजाब होफ्लायथों। फै दायो बोसोननि फारसे थाङि आं बोसोनखौ फरायनो लादों बयबो मिथिखानाय वर्स इफिसियाननि लिरनाय 6 अध्याय 1 पद बिसाफोर नोंसोरो गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला बेनो ख्रिस्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ। दिनै आं बिनि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों जेरैबायदि बोसोनाव बुंदों नोंसोरो ख्रिस्टियान गथ' जानायखाय गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला एबा मानि। दिनै मानि थाखाय एथ'ग्राब सेंग्रा सिख्ला एक्सिडेन्ट जानानै थैलांगासिनो स्पेशली बयसफोर मानोना दिनै बोसोना बुंखादों जे गथ'फोर नोंसोरो ख्रिस्टियान गथ' जानायखाय गाव गावनि बिमा बिफानि बोसोनखौ ला एबा मानि। दिनै बुंदों बिमा बिफाया बाबा बाइकखौ बिदि दा सालाय गारिखौ बिदि स्पिडाव दा सालाय लोंनानै गारि मटर दा सालाय नाथाय फिसालाफोरा मा खालामदों लोंनायजों फेनायजों साखावला बायगासिनो दिनैसो मोनदों बायदि ओरैबायदि स्पिडाव सालायो बेबादियाव थैया माबादियावथो थैयो मानोना बिमा बिफाया बुंखादोंमोन बादा होखादोंमोन बेबादि दा सालाय बेबादि दा खालाम नाथाय मानिया अख्रा बिमा बिफानिफ्राय गारि मटरफ्रा बाइकफ्रा बेरा इजुर बुसिनानै खुद्रिनानै लासिगोन लोगोफोरजों लोंग्लुं फेग्लुं गिदिंनानै एक्सिडेन्ट जाहैसिगोन थैहैसिगोन मानि थाखाय गोबाव सम जोरासै सेंग्रा बैसोआवनो देरफुनाय समावनो मानो थैनानै थांखो मानोना बोसोनाव बुंखादों इफिसियाननि लिरनाय 6 अध्याय 2 आरो 3 पदाव नोमा नोम्फानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नोङो हादराव गोबाव जोरगोन जबान होखानाय सेथि हुकुमा बेनो। दिनै मानियैनि जाहोनाव गोबाव सम जोरासै मानोना बोसोनाव बुंखादों नोमा नोम्फानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो हादराव गोबाव जोरगोन। दिनै सेंग्रा समाव बे देरफुनाय समावनो एक्सिडेन्ट जानानै थैनायनि थांनायनि जाहोना बेनो। दिनै कलेज फरायबानो बाइक नांगौ स्कुटि नांगौ माबा 10,000 12,000 दामनि मबाइल नांगौ बाइक स्कुटि मोनाबा कलेज थाङा 12,000 13,000 दामनि मबाइल मोनाबा लेखा फराया गावनि नखरनि अबस्थाखौबो नाया गुबुनाव जेखौ नुयो बेखौनो सोलोङो। बिमा बिफाफोरा दि बेसे खस्थजों जिउ खुंदों माबायदि जिउ खुंदों बेफोरखौ एसेबो साना। दिनै मा नों बाइक स्कुटि लानानै माबायाव थाव सोनायनि खरसाखौ नों दिहुननो हादों ने? बिमा बिफाफोर बे गोरोन्थिखौ दामाव जे फिसाला फिसाजोआ खुद्रिबानो होथारनांगौ बे नङा। दिनै नोंथांमोना हा बन्दक होनानै हा फाननानैब्लाबो नोंसोरो बायनानै होनो हागौ नाथाय बे बिनि थाखाय मा मोजां जागोन ने बेखौ लानानै नोंसोर बेखौसो सानग्रो बे जिनिसखौ जुदि बेनो होयोब्ला बे माबायदि जागोन। आं बुङाखै बाइकखौ नाङा स्कुटिखौ नाङा मबाइलखौ नाङा नांगौ बेफोरखौबो नाथाय बेखौ लानायनि मटिभा मा नोंथांमोना बेखौ होनायनि मटिभा मा दिनै बेखौ बेनो होयोब्ला माबे मोजां जागोन ने दिनै बे जिनिसखौ बेनो होथावना ने दिनै जायनि जाहोनाव गोबां बिमा बिफाफोरा गाबनो गोनां जादों मोदै हुगारनो गोनां जादों। दिनै सेंग्रा सिख्लाफोर बे लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लानि जिउ गोमालांनायनि जाहोना बेनो बिमा बिफानि बोसोनखौ मानियैयानो। बे बुहुमाव गोबाव सम जोरनानै थायैनि जाहोना बेनो बिमा बिफाखौ मान होयैनि थाखायनो बिमा बिफानि बाथ्राखौ लायैनि थाखायनो मानोना बिमा बिफाफोरा जेब्लायबो बुङो बेबायदि दा सालाय बेबायदि दा खालाम बेबायदि दा माव नाथाय मानिया। दिनै बारे बार बुंबाय थायो खनसे नङा खननै नङा खनले खनले जावले जावले बुंबाय थायो नाथाय मानिया जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों जाया खनले खनले बानजायनायखौबो लाया बेखौ सैताननो हगारनानै हो होननानै। दिनै मानि थाखाय गोबाव दिन गोबाव सम जोरनानै थायाखै मानोना बिमा बिफाया बुंदों दा लों दा सोब गाज्रि निसा जिनिस दाजा नाथाय ओरैबा ओरै लोगोफोरजों थांनानै लोंखुमागासिनो सोबखुमागासिनो जाखुमागासिनो बेबादियाव थैया माबादियावथो थैयो अब्लालाय जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों जबान होखानाय सेथि हुकुमा बेनो होननानै। दिनै बे सेथि हुकुमखौ मानियैनि जाहोनाव दिनै बुहुमाव गोबाव सम जोराखै दिनै बे सेथि हुकुमखौ मानियैनि जाहोनाव रुबुंसारि जालांगासिनो जिउ गोमालांगासिनो। बिनिखायनो अनजाग्रा बिमा बिफाफोर नोंथांनि गथ'आ जुदि गाज्रि जादोंब्ला बेखौ औवा सिफटिजोंब्लाबो बुनानै सिदा खालाम बिनि अहंकार अख्राजों सदबनानै दा दोनजा नङाबा बेफोरनो गोबां सैहोगोन नोंथांमोना गाबनो गोनां जागोन हांमा सुरनो गोनां जागोन। आरो जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर बुहुमाव जुदि गोबाव सम जोरनोब्ला बे जबान होखानाय सेथि हुकुमखौ मानि।